दुब्लिफ्रा मोजा जानानै दं भिउआ नै ओरैजायबो बरिया ग्रिन ग्रिन हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल स' नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोथारै बरायहरग्रोलायबाय आरोना ओमफ्राय बयनिसिमबो गुड आफ्टारनुन दिनै जों टाउनाव थांथारदों आरोना जों दा बेनिफ्राय माने बिहुंजाजों थांग्रोगोन माबा टट' गाखोनानै फैग्रोबाय न'निफ्राय बे बिहुंनि बाइकआ थाव जोबनानै दाखालिहाय माबानावसो गारबोदों लाथावमोननाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्डनाव गारबोदों गाइस बिसिनाव बाइक लायग्रोसै जोङो ओमफ्राय मय मय थांनाय जायो जिखुनु नायलांबाय थादोल' जों लाइन गारिजों थांग्रोसै आरोना बे माबा दतमायाव गाखोहैनानै दा दतमा मोननोसै मजा भिउफ्रा बिदिसो जानांगौ दा हाबाब लामाया नै लागाय खुरखाबायबो गय बागाना नै मालाय गय दतमा मोनफैबाय आं लोगोफोर नै बाजारा बैयाव मजा भिउ नैबे दतमानि इउक' बेंक नैबेयाव पुलिस थालाबाय थायो चेकिं खालामना लाबाय थायो फाग्लासो दतमायाव राखानि खाने ओंखारबाय आं टट'निफ्राय दा ओरै बैयाव दंनो बिहुङा थांनोसै आं बेयावनो आसोला मा खालामदों बेबा खना खनायावसो थायोलै फाग्लाफ्रा लोगो मोनफैबाय नै फाट्रामिखौ खना खना दखानावल' थाखायो होनदों नामा हिनजावफोरनि फांखायानो गेम गेलेनायावसो मोजां जागोन मबाइलखौ मोजां लाजोबगोन जोंहा एबार लाइन गारि गाखोसै गाइस ससमा गाननायनानै नायनांसैलै गाननोबा गाननोबा बेखौ गानलाय मोनसे खोथा बुंनि दे आं बुंदो दे दतमा कलेजाव फरायग्राफोर आरोना हिनजावफोर औ नोंथांमोना बेयाव लांफैजोबनो हागोन आरो दतमा कलेजाव फरायग्रा आदैनाव लांफैजोबनो हागोन सिख्लाफोरनि बुस्थु मोनजोबो बेयाव दखानदारा थोड़ी देर में सिर्फ हम लोग बच जाएंगे आयो गगलसफ्रा माबायदि अगर अभी कोई एक्शन नहीं दोनफिनसैलै हम सबके नजरों में हेलौ औ मैडम थांगासिनो जों उठा लेते हैं ना सिर्फ नजर नै दासिंगोन नै कमिश्नर साहब का ऑर्डर दासो दतमा होद आं नङा आं दहायनो दंफैयोथ' बाजाराव आंखौसो लेट खालामदोंलै बाव हा थाव लानानै फैखाबाय नै 50 थाखानि ना साइड 50नि 40 जाबावो थाइनै बेनावसो हरदों थाइनै गवाखै बुस्थुआ ए बेयाव गाखोना थांसिगोन दा लाथावमोननिसिम आदै लाथाव आदा लाथाव आमाइ लाथावनिसिम थांग्रोसै दतमा बाजार दतमा बास स्टेन्ड क'क्राझार थांग्रा नै दा गाखोबाय जोङो सिङाव खारनो हारबाय गारिया गाइस डाइरेक्ट आदै लाथावमोननि न'आव सहैसै दे डाइरेक्ट बिसिनि न'आव नायदो गाइस नै जों दा आसोलनि न' मोननो नारबाय होनदो ओरै थांबाय नैजों हाबो बिसिना नै बिजों सोरबा फैलाबाय थाबाय दाना लामा मोनथियो दा मोनथिनानै ओरै बै लामाजों ओरै टाउन थांबाय ओमफ्राय बेजों ओरै हाबबोनानै ओरै फैबाय जोङो मा नाम मोनलाय बेना लागाव नै बिजों थांबाय दाद नागालेण्डनि गावथ' न'आव गैयानो आं फन हरखांबाय माबा जोंनि गामियावसो दंहैयो मानसिया माबा थांनानै लायदो होनहरबाय जोंखौ ओमफ्राय जों लांफैबाय न'आव मानसि दंखायो नामा लानानै फैसिगोन दा गाइस ये सैमाफ्रा मार जाखो बिसोरलाय
सफैबाय जोंहा नै थालासो लागाय मोनबाय नै दा जोंहा सफैबाय बिसिनाव गावथ' जोंनि गामियावसो दंहैयो आसोला जौ लोंनो नामा माथो आखाइ मावलाजोबगोन दे फाग्लानो जौखौनो लोङा खेबसेनो होनाङा दे सोमावनानै खोलैजोब नामा उनावखौनो टाउन उनाव सहैगोन बे ओंखारबोबाय जों दा लोगोफोर दा अबेहाय थांनाय जायो मिथिया जिखुनु थाव सोहैग्रोसै थाव सोनोसै ओमफ्राय अबेहाय थांनाय जायो मिथिला नायलांबाय था लोगोफोर जोंनि गामियाव दं होननाया नायलाय गौराङावसो हिनजाव लानानै फैदों हिनजावखौ दोनखुमाबावबाय बडिगार्ड गोनां बोरै थगायनो हागोन जेनेबा ओरै खोमसि मबाइल खबरा दामिब्रा अबेहाय थांमारा जों गामियाव थांमारा नामाया जों गामियाव माने दाङार खुसु थांनायाव जों ओमफ्राय मैगं लादोंमोन ना गोरान ओमफ्राय दा गेसावजोब फाला गौराङावसो दंफैबावो जाहैदों ओमफ्राय दा माबानानै होननाया नैबे ओरै गौरांनि बे ओरै गाहाय साइडथिं पिकनिक स्पटथिं बेरायफैलादोंमोन जोङो बेरायफैलादोंमोन थालिर जाफैदों गाइस थांसै दा अबेहाय थांनाय जायो मिथिया खिबोबायना बेयाव बेलेग सानै खिबाय आं खियाखै न'आव खसंबो आं खियाखै माबा दै गैयि थाखाय खियाखै आं बे गौरां फालानै सिखाव दंजोबो नुहुरजोबखायो हिनजावफोर गोनाङावनो खिबायना हाखर खुरनानै खिदों जाहैदों मारै खियानो बे खिथुल' नुयो होनदों नामा बुरनानै लागायखांबाय दा अबेहाय थांगोन दा आं न'आव थांसै न'आव थांनानै गाइखेर साहा गोथाव लोंसै दुगैस्रां लोबस्रां आराम फुजा होनोसै दे भलिनाथ दिनै ओंखारला ओमफ्राय होनदो दिनै आराम उन्दुनोसैलै ब्रा गाबोन माइ गायहैनांगौ ना ओरैसो गोसोम जाजोब्बायलै माइ गायनो महरफ्रानो नायजाला मा होनबावनो सानफ्रामबो सेलाय बेलाय थिखाबसेयावनो बेसे जालु बेसे लोंलु जाय जायजों कमेन्ट खालामबानो जाबाय रायजोफोर सिलिना थाबाय बेसेबां जानांगौ होनदों 50k जायासै जों जाखानोसै 50k जाहोदो थाब बिनि उनाव जाहाथे जों मा मोनजानांगौ होनदों थालिर फिथाइ मोनजायो आरो रायजोफोर गारि फैबाव साइड औ दे थांनो होमबा थांग्रोदो दे बेयाव बेरायनानै फैखांबाय जों लोगोफोर जोंहा दा अबेहाय थांगोन दसे थांनानै थांसै साहा लोंनानै फ्लाइअभार जों दा अबेहायबा दसे बेरायलाहैसै ओमफ्राय थांसै लोगोफोर गौरांनिफ्राय फैबाय लोगोफोर बेयाव जाग्रा जानोसै न'आव थांनोसै मिनिलायबाय मादैया आंखौसो खेबहरबाय नामा औ नोंखौ खेबबाय मादै ओरै थांबा साइन्स कलेज मोनो गाइस ओरैजाय ओरै टाउननिफ्राय फैग्रा टाउन लायनो ओरै गौरांनिफ्राय फैग्रा ओरै थांबा टाउन फैखांबाय ओरै साइन्स कलेज बेनोसै गाइस भिडिअआ दिनैना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना दोनदो होनबावगोन नामा नोंथां लाब गैयालै साबसिन खालामनानै ओरैसो नोंखौ पार्टिबो होआ जेबो होआ बाला बे खनसे मोनजानाया मामोन 38k जालायलायनानै 50k आव देन केक खानांगौ आरोना बे केक हागोन ना ज'नो 50k आव गाइस गौरां फैलायदो बियुं हागोन दिरबिल नङाबा केकआ बेयाव हागोन होनदों नामा 50k नि थाब खालामना हो ओरै सासे हिनजावजों बेस्थ' ओमफ्राय फाग्लासो जेरावबो बेनोसै गाइस भिडिअआ दिनैना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गावस्लाहरजोबदो दे